खुलुमबाय लोगोफोर, बेलासिनि बयनिसिमबो गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। महादेबपुर आउटपस्टआव आसाम पुलिसनि जवाना गावखौनो गुलि गावनानै लादों। धुबुरीयाव मा 14 उट हमदों। पुलिसआ सिमा बारनानै सिखाव फालांगि खालामनो नाजानायखौ होबथायो। आसामनि काछाराव नंखाय डक्टरखौ हमदों। JSYनि रांखौ गाज्रि बाहायनायनि दायाव मरिगावआव NHMनि सानै मावथिखौ खादों। अरुणाचलनि मरान नखरनो आसाम सोरखारा PRC होदों। आसाम CMआ हिन्जावसाफोरनि थाखाय समान खाबुखौ फोरमायदों। 13, 15 आरो 17 अक्ट'बराव फोसाबनाय खामानिनि थाखाय चान्दमारी फ्लाइ अभारआ बन्द थागोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। महादेबपुर आउटपस्टआव आसाम पुलिसनि जवाना गावखौनो गुलि गावनानै लादों। शुक्रबारनि सानजौफु समाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जायो, जेब्ला आसाम पुलिसनि सासे सोद्रोमाया काछार जिल्लानि कटिगड़ा महकुमानि सिङाव भारत-बांलादेश सिमानि साखाथियाव महादेबपुर सिमा आउटपस्टनि सिङाव गावनि सार्भिस राइफलजों गावखौ गाग्लोबना लायो। जिउ गोमानाय सुबुंखौ काछारनि बरखलानि दलुत गामिनि थागिरि रुपल बर्मन होननानै सिनायथिनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बर्मनआ साननि समाव आउटपस्ट बेरेकआव गावखौनो गुलि गावनानै लादों। पस्टआव थानाय लोगोफोरा बिथांखौ थाबैनो कैलाश देहा फाहामसालियाव थिसनो, नाथाय डक्टरफोरा सौफैनाय लोगो लोगो बिथांखौ थैबाय होनना फोसावो। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायाव लोगो मावख'गिरि आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा गोथौवै सोमावग्लुंदों। दासान्दि बिथांनि बे खामानिखौ मावनायनि गुबै थांखिखौ मिथिनो मोननाय जायाखै। नैथि खौराङाव दङ। धुबुरीयाव मा 14 उट हमदों। पुलिसआ सिमा बारनानै सिखाव फालांगि खालामनो नाजानायखौ होबथायो। आसाम पुलिसआ शुक्रबाराव गौरीपुरनि साखाथियाव थानाय चादलडांगा गामिनिफ्राय मा 14 उट लानानै थांनाय गंसे ट्राकखौ हमनो हायो। बे जुनारफोरखौ सिमा बारनानै लांखारनाय खामानियाव लोब्बा थानायनि सन्देह खालामनाय जादों। गारि सालायगिरि आरो गारिखौ गावनि आवथायाव लायो। बिबानगिरिफोरा उटफोरखौ लांनायनि गुदि थावनि आरो जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं। जायगानि पुलिसआ बुङो दि बेफोरबादि जब्द खालामनाया सिमा बारनानै जिब-जुनारनि आयेन बेरेखा फालांगिखौ होबथानायाव मदद खालामो। उननि खामानिया नायबिजिरनायनि मोनदांथि आरो जायखिजाया आयेनारि फोरमानलाइफोरखौ फोरमान खालामनायनि सायाव सोनारगोन। थामथि खौराङाव दङ। आसामनि काछाराव नंखाय डक्टरखौ हमदों। काछार पुलिसआ रंगिघाटनि मोनसे फार्मासिनि सिङाव डक्टर महरै सिनायथि होनायनि दायाव थानाय रशन आलीखौ खादों। रशन आलीआ आरपास मेडिकेल हलनि सिङाव मोनसे कनसालटेसन रुमखौ सालायगासिनो दंमोन, मेडिकेल बोसोन होगासिनो दंमोन आरो प्रेसक्रिप्शन लिरगासिनो दंमोन। गोबां बेरामिफोरा सन्देह जायो आरो मावख'गिरिफोरनो खौरां हरो। सिग्रोमनाय समाव पुलिसआ बिथांखौ बेरामिफोरखौ फाहामथाय होनाय नुनो मोनो। जेब्ला सोंदोंमोन अब्ला बिथाङा जेबो गनायजाथाव मेडिकेल डिग्री एबा रेजिस्ट्रेशन फोरमानलाइ होनो हायाखैमोन। बिथांखौ सोंनाय फिननायनि थाखाय लांनाय जादों आरो बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं दि बिथाङा बेसे गोबाव प्रेक्टिस खालामगासिनो दं आरो फार्मासिया बिथांखौ हेफाजाब होदों ना खालामाखै। मावख'गिरिफोरा रायजो-राजाफोरखौ बोसोन होदों दि फाहामथाय लानायनि सिगां जेब्लाबो डक्टरनि फोरमानथिखौ फोरमान खालामनांगौ। ब्रैथि खौराङाव दङ। JSYनि रांखौ गाज्रि बाहायनायनि दायाव मरिगावआव NHMनि सानै मावथिखौ खादों। जननि रैखाथि बिथांखि JSY स्किमनिफ्राय 1 कौटि रां जाख्ल'नायनि दायाव मरिगावनि नेशनेल हेल्थ मिशननि सानै मावथिखौ खानाय जादों। दायनिगिरिफोरा जाबाय स्वाहिद तिलक हेम्ब्रम, गुणाभिराम सिभिल हस्पिटालनि ब्लक एकाउन्टेन्ट तालुक्य डेका आरो टेम्परारि स्टाफ मेम्बार रबिन आलम। बिथांमोनहा गोबां आइजोफोरनि बेंक एकाउन्टफोराव स्किमनि रांखौ गोरोन्थियै ट्रेन्सफार खालामदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। माखासे मुलाम्फा मोनग्राफोरा अजद होदों, जायनि उनाव जिल्लानि बिबानगिरिफोरा नायबिजिरनो गोनां जायो।
मरिगाव पुलिस थानायाव नेमखान्थि बायदियै केस होनाय जायो आरो सानैखौबो रां जाख्ल'नाय आरो थगायनायनि दायाव खानाय जायो। रांखौ माबोरै गुबुन जायगायाव दैथायहरनाय जादोंमोन आरो सोर बबेयाव लोब्बा थानो हागौ बेनि सायाव आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ अरुणाचलनि मरान नखरनो आसाम सोरखारा पिआरसि होदों। आसाम सोरखारा अरुणाचल प्रदेशआव थानाय 108 मरान नखरफोरनो पार्मानेन्ट रेसिडेन्स सार्टिफिकेट पिआरसि होदों। बे थांखिया बिथांमोनखौ सिमा बारनानै थादोंब्लाबो आसामनि अरायथा थागिरि महरै गनायथि होयो, जायनि थाखाय बिसोर दा आसामनि सिबिथायखौ बाहायनो हागोन, सोरखारि साख्रि मोननो हागोन, मेडिकेल आरो इन्जिनियारिं लोगोसे फरायसालिमाफोराव एप्लाइ खालामनो हागोन आरो मरान हारिनि थाखाय होनाय सुबिदाफोरखौ मोननो हागोन। बे थिरांथाखौ आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय आसामनि केबिनेटआ लादों। मरान हारिया बे थिरांथाखौ जारिमिनारि होननानै बरायदों आरो बुङो दि बेयो आयेनारि गनायथि गैयैनि थाखाय गोबां बोसोर सोलिबाय थानाय जेंनाफोरखौ फोजोबो। द'थि खौराङाव दङ आसाम सीएमआ हिन्जावसाफोरनि थाखाय समान खाबुखौ फोरमायदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फिन बुंबावो दि आसाम सरकारा हिन्जावसाफोरखौ सोलोंथाइ, खाबु आरो अनसाय होनो थाखाय समायखिरा लागासिनो दं। रावबो हिन्जावसाया गावनि आथोननि थाखाय उन उन थानांनो नाङा होनना गोख्रों रावजों बुङो आरो मावख'गिरि आरो समाजखौ बिनि मोनथाय आरो जौगानायाव हेफाजाब होनो खावलायो। शर्मा बिथाङा बुङो दि ओनसोलनि माखासे जायगाफोराव हिन्जावसाफोरा गोब्राब जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो गोनां जायो, जेरै उन्दै बैसोआवनो हाबा जानाय आरो फरायसालियाव फरायनायनि आंखाल। फारसेथिं गुबुन जायगाफोराव बिथांमोनखौ गोजौ सोलोंथाइ आरो जिउ राहा लानो थाखाय थुलुंगा होनाय जायो। बिथाङा बे फारागथिखौ फोजोबनो आरो मोनसे बेबादि आबहावा सोरजिनो खावलायो जेराव साफ्रोमबो हिन्जावसाफोरा गावनि सिमांखौ जाफुंहोनो हायो। सोरखारा हिन्जावसाफोरखौ रैखाथि होनाय, सोलोंथाइखौ बांहोनाय आरो गासै हारिफोरनि गेजेराव थार बिजिरनायखौ थि खालामनाय हाबाफारिफोर आरो बिथांखिफोरखौ थुलुंगा होनो बिथांखि लादों। स्निथि खौराङाव दङ 13, 15 आरो 17 अक्ट'बराव फोसाबनाय खामानिनि थाखाय चान्दमारी फ्लाइअभारआ बन्द थागोन। आसाम पाब्लिक वार्कस लामा बिफान (PWRD) फोसावो दि चान्दमारी फ्लाइअभारखौ सोलायनाय खामानिनि थाखाय 13, 15 आरो 17 अक्ट'बर 2025 खालि हरथाम बन्द खालामगोन। बे बन्दआ मोनफ्रोमबो मोनानि 10 रिंगानिफ्राय फुंनि 6 रिंगासिम थागोन। गोहोम गोग्लैनाय खोन्दोआ गुवाहाटी कमार्स कलेज ट्रेफिक पइन्ट आरो चान्दमारी ट्रेफिक पइन्टनि गेजेराव जायो। गुबुन लामाफोरखौ होनाय जादों राजगड़निफ्राय पबसरनिया र'ड, एमटी र'डनिफ्राय बामुनि मैदाम रेलवे कल'नि र'ड, मठगारियानिफ्राय नुनमाटी र'ड आरो कृष्णनगरनिफ्राय मिलनपुर र'ड। PWRDआ दावबायारिफोरखौ सिगांग्रो दावबायनायनि बिथांखि लानो आरो ट्रेफिक डायभारसनफोराव हेफाजाब होनो खावलायदों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।